दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। दिनैनि भिडिअआ बयनिबो थाखाय जोबोद मोजां आरो नोंथांनि थाखायबो हेफाजाब गोनां, मानोना आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन मबाइलनि डायलाराव माबोरै भिडिअखौ सोनानै लानो हायो। लोगोफोर, बे डायलार किपेडआव जेरै बेयाव थुनानै होगोन अब्ला नों नुनो मोनगोन मबाइल डायलार किपेडनि बेकग्राउन्डआव भिडिअआ जागासिनो दङ। बेयाव जेखिजाया नोंनि गोसो बायदि भिडिअ सोनानै लानो हायो आरो नोंनि लोगो एबा सोरबा सुबुङा नुयोब्ला शक जागोन। मा नों माबोरै खालामदों होननानै सोंगोन। नायनायाव जोबोद आसरित नुनो मोनगोन आरो मबाइलनि कन्टेक्टआव नाम्बार थायो, बेकग्राउन्डआव बे भिडिअआ सोलिगोन। अब्ला माबोरै खालामना लागोन बिनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। अब्ला फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। होनब्ला लोगोफोर, बे गोदान आदबनि थाखाय मोनसे एप्स डाउनल'ड खालामनांगोन। बिनि थाखाय प्ले स्ट'राव लांदो। एप्लिकेशननि मुङा माय फट' फन डायलार कन्टेक्ट। एप्लिकेशननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपशनाव मोनगोन। डाउनल'ड खालामनायनि उनाव अपेन खालामदो। अपेन खालामब्ला बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। होनब्ला बेखौ क्लिक खालामना होदो। दानिया बेयाव मोनसे सेटिंनि अपसन नुनो मोनगोन। बेयाव क्लिक खालामना होबावदो। क्लिक खालामना होनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुबावगोन आरो बेयाव थुनानै होबावदो। बेयाव बेबायदि नुगोन आरो एडफोर फैनो हागौ, स्किप खालामना ला। दानिया आरोबाव मोनसे सेटिंनि अपसन मोनबावगोन। होनब्ला बेनि सायाव थुनानै होबावदो। बेखौ थुनायनि उनाव मबाइलाव पारमिसन होनांगोन। अब्ला एलाउ खालामदो। एलाउ खालामनायनि उनाव बेक लाबोफिनदो। दानिया नों बेयाव मोनगोन कास्टम स्टाइल। कास्टम स्टाइलखौ थुनानै होबावदो। बिनि उनाव गाहायनि बे बाहागोआव थुनानै होदो। जेरै बेयाव थुना होयोब्ला माखासे अपसन नुनो मोनगोन। दानिया बे बेकग्राउन्डखौ थुनानै होबावदो। बेयाव थुनानै होयोब्ला गोबां भिडिअ नुनो मोनगोन बे एप्लिकेशननि सिङाव आरो गेलारिनिफ्रायबो सेलेक्ट खालामना लानो हायो। अब्ला आं नायलांनोसै। बेयाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन। जेखिजाया भिडिअ सोनो हागोन गावनि मबाइलनि डायलार किपेडआव। अब्ला आं जेखिजाया मोनसे होनानै लानोसै। बेयाव क्लिक खालामबाय आं। दसे लडिं जागोन आरो एप्लाइआव थुनानै होदो। जेरै एप्लाइआव थुनानै होगोन, डायलाराव जानानै थाबाय एबा थागोन। अब्ला आं डायलाराव लांनोसै। लोगोफोर, दानिया नायदो आंनि डायलाराव बेयो जाफैबाय आरो बेयाव बै भिडिअ सोलिबाय थागोन। होनब्ला जायखौ नुदों बेखौनो थारैनो बयबो सोंगोन। लोगोफोर, बे भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै थारैनो खोन्था। बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। सानफ्रामबो आं बेबायदि गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन।